बे समावहाय एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला जिहेथु जोंना गाबोनहाय 4टानिफ्रायसो स्टार्ट जागोन बिनिखायनो दंबावो दाबोनो मावनांगौआ खिन्थु 70% अलमस्ट कमप्लिट 30% खिनिया दा मोनानि गेजेरावनो बेयो कमप्लिट जागोन आरो खुब मोजां रायजोफोरनिफ्राय रेसपन्स मोन्दों आरो मोनसे मेहेरगोनां मोनसे प्रग्राम जागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो बोथोरखौबो इसोरनि अननायजों मोनसे मोजां बोथोर जों मोननो हागोन जोङो बेखौ फोथायदों। मा थांखिजों बे हाबाफारिखौ बे थांखिया जाहैबाय दिनैहाय एक्सुवेलि श्रीमन्त चेतना मनसा बेबायदि मोनसे बिसोरहा पार्ट दङ बेयो जाहैबाय सिमाखौहाय मोनसे नोजोर होयो आरो बेनिखायनो सुरजोंहाय सनमान बावनाय मोनसे सुरुक्क श्रद्धांजलि होननाय बे प्रग्रामखौ लानाय जादों दा बेजोंनो लोब्बा लानानै जों दाखालिनिफ्राय बुंबाय थादों जे दिनैहाय जों मिथिगौ बयबो जे दिनै गोबांथार निसा बुस्थुआ जोंनि गेजेराव हाबगासिनो दङ दा बेखौहाय माबोरैहाय जोङो फोजोबनो हागोन दा बेखौ फोजोबनोबा जों गावजों गाव जोङो सोरनिबा दुवारै जे जिनिसा मिन्थिनो हायो जे दिनैहाय जिनिसा डाक्टारफोरा जे मा जायोब्ला जे देहाया खहा जायो दा बेफोरखौहाय एवारनेस होनो थाखायनो जोङो दिनैहाय ड्राग्सनि बिसय एवारनेस होफैनो थाखाय जोङो सासे डाक्टार जोङो लिंहरदों सिभिलनिफ्राय आरो बेजों लोगोसे जोंनो हारिखौ जौगाहोनो आरो एरियाखौ डेभेलप खालामनो फोसाबनो थाखाय जोंनो सोलोंथाइ नांगौ बेनिखायनो बे सोलोंथाइखौबो जोङो एवारनेस जोङो लाफानाय जादों आरो बेजों लोगोसे जिहेथु मोनसे मिथिंगाखौ दिनैहाय जिनिसा सोमखोर लाखिनो आरो बे मिथिंगाजोंनो जोङो मानसि माहारिया थांनानै थायो बेनिखायनो फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्रायबो जोंहा एवारनेस बहाय थाफागोन आरो बेजों लोगोसे जोंहा गोबांथार गायकफोर फैगोन जिहेथु दिनैहाय नैबे सुरुक्क श्रद्धांजलि होननायानो जाहैबाय सुरजोंहाय मान बावनाय दा बिनिखायनो गोबां गुवाहाटिनिफ्राय मोजां मोजां सिंगारफोर फैगोन आरो जोंनि लकालनि मोजां मोजां सिंगारफ्राबो गाबोननि दिनावहाय आं भाग लागोन। आलासि महरै सोर सोर बाहागो आलासि महरै जोंहा ड्राग्सनि बिसयैहाय बुंनो फैगोन जोंहा क'क्राझारनिफ्राय डक्टर नीलु कुमार ब्रह्म आरो ब्रह्म आरो इडुकेसन एवारनेसखौ लाबोगोन जोंहा जुमदार कलेजनि प्रिन्सिपाल डक्टर सिबिराम बसुमतारी आरो जोंनि बे प्रग्रामखौहाय इन'ग्रेसन खालामफैगोन जोंनि मानगोनां बयनिबो अनजाग्रा बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' बिथाङा जोंनि बे प्रग्रामखौहाय इन'ग्रेसन खालामनानै होफैगोन। रायजो राजाफोरखौ मा खावलायनानै बेसेबांसो बाहागो लागोन होनना जोङो दिनैहाय मोनफ्रोमबो जायगायाव पस्टार आरो बेनार आरो जोङो साउटिं होगासिनो दङ आरो मोनफ्रोमबो जायगानिफ्राय रायजो राजाफोरनिफ्राय जोङो अनसायनायखौ मोन्दों आरो जोङो फोथायो साफ्रोमबो बे एवारनेसावहाय बाहागो लाफैगोन आरो जोङो आसा खालामदों खमसे खम 25निफ्राय 30,000सो बहाय बाहागो लाफैगोन होननानै जोङो आसा खालामो मानो होनना बुङोब्ला जोङो जिखिनि रिपर्ट मोन्दों आरसि कमिटिनि जानानै सेरफांगुरिनिफ्राय फैगोन सिमल टापुहरै साइड फैगोन गसाइगाव फैगोन जैमागुरि मथा मथि पुरा गसाइगाव साब डिभिजनाव जोंहा जिखिनि बे सराइबिल ओनसोलनि खाथि खाला जेसेबांखि दङ मोनफ्रोमबो जनगोष्ठिया बहाय ज' जाफैगोन आरो बहाय बाहागो लाफैगोन बहाय खुनु धोरोम खुनु जाथि बासिया लाबा बयबो लोंहोर लोंहोर फैगोन होननानै जों आसा खालामदों आरो बयनिसिमबो आरसि कमिटिनि जानानैहाय गुरैयै खावलायहरबाय नोंथांमोन बयबो गाबोननि 1 एप्रिल खालि 4टानिफ्राय बे 10टासिम जे प्रग्राम जागोन बहाय नोंथांमोनखौ लोंहोर लोंहोर फैनो थाखाय आरो बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय।